मान फैदोंमोनलाय सामार मिउजिक कचिं प्रग्रामाव सोलोंनो थाखाय फैदोंना आं मिउजिकनि सोमोन्दै एसे बुंगोन दानि समावहाय गोबां माबा थायो मोनसे थायो हिन्जावफोरनि मेन्सफोरनि ओमफ्राय बेवहाय बिलाइफ्रा गासैबो ओरैनो देरजाख्लायग्रा ओंखारलायग्रा ओमफ्राय बिदिनो उन्दै गथ'फोर सेंग्रा सिख्ला माने गिबियावनो बे गाहायाव गुदिया माबाया रोदाया थिग जाब्लासो बे थिग जाहैगोन नालाय बेनिखायनो बेखौ गासै ग्रुपनिसिमबो गोबां हामबायसै ज' जिरायलायनानै सानलायनायनि थाखाय आरो बे प्रेजेन्टेसननि थाखायबो साफ्रोमखौबो हामबाय होनदों मेडाम जोंनि गेजेराव फैनानै teamwork in building oneself and others. जोङो टीम होनना बुङोब्ला माबायदि टीम लिरनायहाय जों खामानि मावदों बेलुनखौहाय जों माबोरैहाय सेभ खालामदोंमोन ना टीम वर्क बे टीम वर्कआ जोबोद इम्परटेन्ट आरो टीम होनना बुङोब्ला बियो एसेल' सासेजों सानैजों जाग्रा बुस्थु नङा टीम गोबां मानसिखौ लाफानानैहाय जोङो बेवहाय माने टीम वर्क ओमफ्राय बेखौ जोङो बेयो मा होनो जोंनि थाखायबो गुबुननि थाखायबो बियो मा होनो खामानि मावनो हायो बेवहाय ना नङा नङा जोंनि थाखायबो खामानि मावनो हायो गुबुननि थाखायबो जों खामानि मावनो हायो माबोरै होनब्ला दा जों दिनै मिउजिक सोलोंफैदों नंगौना नङा जोङो मिउजिकजोंहाय मा होनो मोनसे टीम खालामनानै जों खामानि मावनो हायो गस्पेल कनसार्ट खालामनो हायो जों गस्पेल टिचिं खालामनो हायो थ्रु मिउजिक ना बिसोरनि बाथ्रानि गेजेरजोंहाय जोङो बेबायदि खामानि मावनो हायो नोङो मा होनो नोंनि टीम वर्क खालामोब्ला आं रोङैखौ रोंगोन आरो आं जेखौ रोङा गुबुननिफ्राय मोनगोन खारन जों मानसिहा गावबागाव गियानफ्रा आलदा आलदाजोब आंनि गियाना नोंसिनाव गैया नोंसिनि गियाना आंनाव गैया बेनिखायनो मा होनदों बे टीम थायोब्ला खौसे थायोब्ला होमब्ला जों मोनथिलायो आरो जेखौहाय नों रोंगौ आं बेखौ रोंबाय आं जेखौ रोंगौ नों रोंबाय होमब्ला बेजों मा होनो बिल्डआप खालामनो हाबायना जों खौसे मोजांसिन खामानिखौ जों मावनो हायो जेखौ जों मावनो हाया आरो दा नों एग्जाम्पल नों स्टाडियावहाय हारसिङै स्टाडि खालामबाय थायोब्ला साक्सेसफुल जाबा जानो हागौ बेवहाय मा होनदों न'खरनि सोमोन्दो थायो नोंनि स्टुडेन्ट लोगोफोर थायो टिचार्सफोर थायो नंगौना नङा मोनसे टीम जाबाय आरो बे टीमजोंहाय टिचार्सफ्राबो नोंनि हेफाजाब जाबाय नोंनि लोगोफ्राबो थाबाय नोंनि न'खरनि गार्जेनफ्राबो नोंखौ हेफाजाब होबाय मानो खौसेयैसो नोङो नोंनि खामानिखौ जों मावनो हायो माने जेखौ जों मावनो हाया बेखौ मावनो हायो आरो टीमजोंहाय बेनिखायनो टीमा मा होनदों जोंखौहाय फिटनेसबो खालामो ना जेखौ जों हारसिङै मावनो हाया जों बेखौ मावनो जेरै फुटबल ना फुटबलावहाय जोङो टीम स्पिरिटनि खालामोब्ला गेलेयोब्ला जोङो जयेनलि गेलेबाय रायलायबाय ना मोजां गेलेबाय मोजां पारफरमेन्स खालामबाय हेल्थनि थाखायबो फिटनेस जाबाय बियो जोङो टीम हिसाबै जों गेलेयोब्ला
नों फुटबल होन भलिबल होन क्रिकेट होन हा बेबायदि जों गेलेयोब्ला माने टिम हिसाबै टिम स्पिरिटआ जोंनाव थायोब्ला गोरोबलायनानै खामानि मावोब्ला जों जेखौ हायाखै बेखौ जों मावफुंनो हायो आरो आं बेखौहाय गासै बुंनो हास्थायबाय जोङो बेनिखायनो जोङो हारसिङै थांनो हायैखौ टिमजों जों खामानि मावनानैहाय जों लांनो हायो ना जों हायो मोनसे जायगायावहाय थांनानै आं थांनोनो हाया दिल्लीयाव आं हमना लादो दिल्लीयाव आं थांनोनो हाया माबा मोनसे उसुबिदानि थाखाय खिन्थु आं फुटबल गोरों आंनि टिमनि गेजेरजों फेमास टिम जाबाय नालाय बे फेमास टिमानो आंखौ दिल्ली बायदियावहाय मोनसे दरबाराव लानानै आंखौ फेमास खालामनानै होनो हागोन आरो टिमजों आं रोङाबो जानो हागौ एसेबां मा होनो फेमासबो नङाबो जानो हागौ ना टिम थायोब्ला जेरैहाय नोङो नर्थ इस्टनि इउनाइटेड बे माबाया नर्थ इस्ट जोंनि फुटबल टिम दं ICL आव नङा सासे मानसिनि गेजेरजों सारा टिमा फेमास जायो आरो माने टिम स्पिरिट थायोब्ला टिमा नोंजों हेल्प खालामलायनानैहाय गावखौहाय गावबो थिग खालामनो हायो गुबुनखौबो जों थिग खालामनो हायो टिम स्पिरिटआ बेनिखायनो आं खावलायदों जोङो टिम स्पिरिटखौ लायोब्ला जोङो खौसेयै जों खामानि मावोब्ला केरियारखौबो जों थिग खालामनो हायो ना जों जेखौ मिथिया दा गोबां मानसिफ्रा जोंनि स्टुडेन्टफ्रा मिथिया मालाबा जों ओरैबायदि सोङो स्टुडेन्टफोरखौ मालाबा जों बबेबा स्कुलाव थांनानै बेरायहैना सोङोब्ला नोंनि एमआ मा होनना सोङो आंनि एमआ आं मिथिया एम गैया आरो ना ओमफ्राय सोरबाया होनबाय हाई सेकेन्डारिफ्राव फरायगासिनो दं हाई सेकेन्डारिनि गथ'फोरखौ सोंला बुंबाय नोंनि एमआ मा आं नार्सिं खालामगोन बियो आर्ट्ससो फरायगासिनो दं मालाबा जायोना गावनि केरियारखौहाय जेबो मिथिया आरो मानो मिथिया नों हारसिङै थानायखाय नों सोङाखैबो नोंनाव टिमा गैया नालाय ओंखायनो नों मिथियाखै बेनिखायनो मा होनो टिम थानांगौ लोगोफोर थानांगौ थारमाने नोंनि लोगोफोर थानांगौ होमब्ला नों मिथिगोन साजेसन होग्रा थानांगोन नंगौना नङा दा बेबायदि जों मालाबा जायो आरो गावनि केरियारखौ जों थिग खालामना लानो रोङा मालाबा बेनिखायनो टिम स्पिरिटआ जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट इउनाइट खालामनो हायो जेखौ जों मावनो हाया जों बेखौ मावनो हायो बेयो नट अनलि पार्सनेल जों गुबुननि थाखायबो जों खामानि मावनो हायो समाजाव जों खामानि मावनो हायो ना टिमजों टिम वर्कजोंहाय दा बेखायनो बुंनो हायाखिसै जोङो बेबायदिजोंहाय मा होनो जोंनि टिमा जुदि मोजां पारफरमेन्स खालामोब्ला बियो मोनसे मा होनो जोंनि ससाइटियावहाय बियो मोजां खामानि मावनायनि फिथाइबो थायोना फुटबल नों गेलेयोब्ला मोजां पारफरमेन्स खालामब्ला टिमा नोङो फेमास जाबाय नोंखौ बायनानै लांगोन बेयो मा होनो नोंनि इक'नमिक सर्स लामा लाबोना होफैबाय ना नोंनि थाखा फैसा नोंनो आरजिनानै होफैबाय आरो बेखायनो जोंनि टिम स्पिरिटआ जोबोद इम्परटेन्ट बेखायनो नैबे समावहाय जोङो टिम स्पिरिटनि थाखाय रायज्लायदों गिर्जाखौ जों माबोरै लुखांनांगौ बिराद मोजां पइन्टफ्रा आउट जाबाय नोंसिनिफ्राय बिराद मोजां पइन्ट आउट जादों बे पइन्टफ्रा जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट ना बेखौ जों मावनांगोन आरो जों बेखौ हारसिं मावनो हानाय नङा मावखौबाना बेखौ जों टिम स्पिरिटजों मावनो हायो थेंक इउ बयखौबो इसोरा दैदेनथोंसै आरो जोङो बेबायदिनो जोंनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों नों गामियाव थाब्लाबो नोङो टिम थानांगोन ना गामियावहायथ' जोंहा लोगोफोर थायो ज' खामानि मावनांगौ दा नोङो हारसिं थायोब्ला हारसिं नोङो आलदा बिलदा थायोब्ला गाज्रि साननायनि मोनसे परिबेस फैयो ना बेनिखायनो जोङो टिम जानांगौ टिम जायोब्ला साक्सेस खालामनो हायो नों जेखौ मोनथिया बेखौ मोनथियो आं जेखौ मोनथिया बेखौ मोनथिनो हायो बेनि थाखाय आं गोलाव बुंनो हास्थायाखै बास बेखौल' सुंद'यै शेयार खालामबाय नोंसोर बयबो स्टुडेन्ट स्टाडि टाइमावहाय इनभाइट खालामनांगौ लोगोफोरजों गोरोबनांगौ खिन्थु लोगोफ्राबो लोगोफोर दंना बबेबा लोगोफोरजों जामब्रनोबो हागौ आरो बेबायदिखौबो जोङो साबधान जानांगोन बेखायनो बेखौ नोङो मोजांजों बै गाज्रिखौहाय फेजेननांगौ नालाय जोङो ना जों गाज्रिजों गाज्रि जाखानाय नङा मोजांसो फोजेननांगोन मोजां खामानि मावनानै जेखौ बे मिथियाखै बेखौ जोङो मोनथिहोनानै जों खामानि मावनांगौ बेजों मोनसे टिम जों खालामना लानो हायो सुंद' बिबुंथिखौ आं बुंनो थाखाय इसोरा बयबो गासिबो माने
सोरबा 11नि उन्दै दं नामा? 10 सोरबा दं नामा? 11 बा मेक्सिमाम बिसोरनि बैसोआ 14, 15 सिम थांनो हागौ दा 14, 15 सिम दा बिसोरो मानसिनि जिउ खांलांनायाव मानसिनि जिउ खांलांनायाव स्टेजेस दङ डिफारेन्ट स्टेजेस नोंसोरो गासिबो गामियाव बे एम्फौ फिसिनायखौ नुदों दा गामियाव एम्फौ फिसिनायफोरखौ नुदों दा मा होनो बिदै जाहोयो गोरलै बिबार बिनि उनाव एसे देरो एसे देरलाङो बेफोरबायदि आलदा आलदा स्टेज दं दा एम्फौआ उनावसो लास्टआव सिखिरि जालाङो दा स' बेबायदिनो लाइफ स्टेजेस मानसिनि जिउ खांलांनांगौआबो आलदा आलदा लाइफ स्टेजेस दङ स' फार्स्टआवनो इनफेन्ट ओमफ्राय चाइल्ड ओमफ्राय उनाव मा होनो प्रिटिनेज माने प्रिटिन उनाव टिनेज बिनि उनाव बिदिनो आदाल्ट जालाङो बिनि उनाव बोराय बुरै जालाङो स' जोङो बे लाइफ साइकेल स्टेजेसआव नायोबा ना मानसिनि जिउ खांलांनायनि लाइफ साइकेल स्टेजेसआव नायोबा 10-11निफ्राय 20-21 इयार्ससिम बिराद मोनसे क्रुशियेल एज बियो 10-11 आरो 20-21 बैसोसिम नोंसोर डिग्री पास जानाय समसिम आरो बे मोनसे हिउमेन लाइफ साइकेलाव बिराद मोनसे क्रुशियेल फेज आरो बे क्रुशियेल फेजखौनो जोङो माने मोनथाम स्टेजेसआव डिभाइड खालामो प्रिटि टिन आरो माने होननानैहाय स' नोंसोरो नोंसोरनि गाव गावनि जिउ खांबोनायखौ बिकज नोंसोरो दा गोबाङानो सोरबा प्रिटिन जायफोर 11-12 प्रिटिन 13-14 टिनेज बिदियाव मोनहैनाय नोंसोरो स' बेबायदि स्टेजेसआव बिराद मोनसे मा होनो कनसियासनेस फैनानै होयो सानखांनाय फैनानै होयो गावखौनो गाव आरो बेबायदिया मोनसे स्टेज जेरावहाय नोङो बिकज नोङो क्लास 11 बाथाय नोङो 5-6-7 मोननाय स' बे समावहाय नोंनि बिमा बिफाफ्राथ' सब समाय नोंजोंनो थाबाय थायो नोंखौ दैदेनो बिराद प्रटेक्टिभ नाथाय नोंसोरनि बैसोआव बे स्टेजआ ओरैबायदि स्टेज जे नोंसोरनो फ्रिडम नांगौ जाहैयो फ्रिडमखौ मा होनो उदांस्रि नांगौ जाहैयो स' बिमा बिफानि खिन्थानायखौ बारा खोनासंदे लोगो पियर प्रेसार दासो होन्दोंमोन ना जोङो टिम वर्क नाथाय आदाया बुंदोंमोन ना टिमखौबो नोंसोर सायख'नानै लानो रोंनांगोन मोजां टिमखौसो स' बेबायदि एजआवहाय पियर प्रेसार मोनसे फैनानै होयो जोङो इंलिसाव पियर प्रेसार होयो पियर प्रेसार माने लोगोफोरनि नारसिननाय बिकज बे समावहाय नोंसोरबो नुनो मोनगोन आरो गावबा गावनि जिउखौ नायबा नोंसोरबो सानखांनो रोंगोन अख्रा जायो जों बर'जों मा होनो अख्रा जायो बेबायदि समाव बिराद अख्रा जायो खोथा खोनासङा गाव मा गोसो बेखौल' मावनो गोसो जायो खिन्थु बेफोरो नोंसोरनि मा होनो इमसनेल स्टेज नोंसोरनि फिजिकेल माबाखौ नायोबाबो फिजिअलजिखौ नायोबाबो नोंसोरो गोबां चेन्जेस नुगोन गोबां चेन्जेस जेनेबा सिख्लासाफोरा एसे देरबोयो मेनस्ट्रुएसन जायो फिसा बा सेंग्राफोरखौ नायोबा नोंसोरबो नुगोन एसे माने बडि चेन्जेस ना सेकेन्डारि सेक्सुवेल केरेक्टारिस्टिक्स नुजायो सोरनाबा दारि ओंखारजेनो सोरनाबा गारां सोलायो ना बेफोरो माने फिजिकेल मोदोमनि माबाया सोलायो गाज्रि होननानै गाज्रिखौनो मावगोन नामा लोगोफ्रा एखेबारे फाख्रा सिख्रा थाथु खालामजोबखाबाय मोदोमजोंसो आंबो बानायनोसै फैसाया हरद' मोजां ना गाज्रि लोगोफ्रा एखेबारे बै स्कुलनि खाथिनि दखानाव थांनानै सिगारेट सोबखोमा हैयो बिसोरो आंबो थांफानोसै बिसोरो आंखौ लिंबाय थाथारबाय थांफानांगौना थांफानाङा आंलाय
लास्टनि उनाव जिरायनो मोजां मोनो आंनि लोगोफ्रा मास्टारा नुहुरनिनि आंबो बिसोरबायदिनो जिरायहैथारनोसै मोजांना गाज्रि फरायनाया लोगोफ्रा फरायनांगौ टाइमावहाय हनै माबा फुथुला फैदोंनो फुथुला माबा फुजायावहाय नायहैनांगौ फुथुला नायहैनांगौ टिकेटनि फैसाया हरखाद' दा बेबाय मोजांना गाज्रि दा होमब्ला आंनि फंबाय बिनानावफोर आंनि फिसाफोर हानजाया मा खालामनो हायो मा खालामनो हाया ओइ थांखुखौ नादो जानोसै ओमफ्राय नोंबो नागोन नामा होनब्ला थांखुखौहाय मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय बारा सिगारेट थांखु दानि दिनावहाय ड्राग्स खोनाबाय आङो ड्राग्सबो गरसेल' जा टेब्लेटखौ जागोन नामा नोंसोरो जाया खुनु दिन जानो मोना गरसेल' जा होनबाबो जानो मोनखाया गरसे जाबाथाय दाया नांखाबाय बेनिफ्राय आरो बादग'खालाय साननो हानाय सक्तिखौनो सेस खालामनानै होखायो ओमफ्राय बेखौहाय नोंखौल' नासयनायनि नङा बियो न'खरखौ नासयनायनि बियो आरो न'खरखौल' नासयनायनि नङा मण्डलिखौ नासयनायनि बियो मण्डलिखौल' नङा बर' हारिखौ नासयनायनि षड़यन्त्र गिदिर मोनसे दङ बेफोरबायदि ओंखायनो नैबे बैसोआवहाय नै मोनालायलांबाय होमब्लाबो नैबे माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौहाय आङो बुंबाय नोंसोरो फिसाफ्रा मालाबाबो फिसाफोरसो होनखाबाय आङो नोंसोरनि बैसोनि आंनाबो फिसाफोर दङ बियानैफोर दङ ओंखायनो आरो फंसे बाथ्राखौ होनबावनोसै आङो मबाइल लकडाउन जाबाय मबाइल नङाब्ला क्लासानो मोनले बयबो मबाइलावसो अनलाइन क्लास खालामनांगौ मबाइला मोजां ना गाज्रि गाज्रियाव बाहायला गाज्रि मोजाङाव बाहायला मोजां राइट एन्सार लकडाउन मबाइल नङाब्लाथ' नों क्लास खालामनो हाले ओंखायनो मबाइलखौबो बिमा बिफाफ्राबो बायनानै होथारनांगौ दा मबाइलखौहाय लानानै एखेबारे हरथ्रोब सानथ्रोब रं नाम्बार मोजां जागोन नामा बियो रं नाम्बार बे रं नाम्बारा बिराद गाज्रि जानानै दङ जोंनि बर' समाजावहाय एखेबारे मोजाङाव बाहायब्ला मोजां गाज्रियाव बाहायब्ला गाज्रि सोरबा लोगोफ्रा बे रं नाम्बार जानानै खारसनहैथारनोसै मा खालामगोन नोंसोरो होबथागोन ना नोंसोरबो थोदो आंबो थांखानोसै बिदि जागोन नामा जानो मोना दै खुनु दिन जानो मोना लोगोखौबो जाहोनो मोना गावबो जानो मोना आरो गावबो जानो मोना क्लास 10, 11 फरायदोंना गोदो गोदाय जोंनि बिमा बिफाफ्रा एखेबारे पुलिसजों बुख्रेब जाखादों बे ओरैहाय माख्राखौबो बारनो हाखायामोन स्कुल कलेज फरायहैनो दै बारनो हाया दालां बारनो हाया बिमा दैखौहाय बारहैनो हाया ओरै स्कुल कलेज फरायहैनो गैखायामोन बे स्कुलफ्राबो ओमफ्राय आन्दलननि समावहाय स्कुलफ्राबो मोजां रोखोम जाखायाखै फरायनो मोनखायाखै ओंखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा बिमानै बिबथैफ्रा मोजां रोखोमै फरायनो मोनाखै खिन्थु नोंसोरखौहायथ' बिमा बिफाफ्रा बिराद आसा खालामदों फरायहोथारखादों होमब्ला नोंसोरने फरायनायानो खामानि ओमफ्राय फरायनायजों लोगोसे थ' जोंने बाइबेलावहाय बुंनाय दंखायो न'खौहाय इसोरासो लुखायो इसोरा जुदि न'खौ लुवाखैब्ला मावग्राफ्रा ओरैनो आलां फालाङैनो नंबां जाबाङैसो मावसोमनाङो जाहैखाया न'आनो जाहैया लास्टावहाय दा बेबायदि जोंने बुंनायखाय इसोरनाव देहेन थानानै जोङो सब समाय जोंनि खामानिफोरखौ मावनांगोन लोगोफोरखौहाय आं बिनि थाखायनो हानजा मोजांनि थाखाय हानजा आरो गाज्रिनि थाखाय हानजा मोननैबो इकुवेलि दङ जोंनि जिबनावहाय दा जोंनो इम्पर्टेन्ट
नोंसोरो इम्पर्टेन्ट डिसिसन लानांगौआ मोजांनि थाखाय हानजायावहाय जोङो सिथाबफानानै थानो हानांगोन आरो गाज्रिनि थाखाय हानजा जोंनि साखाथि फाखाथियाव दङ जोंनि स्कुलफ्राव थानो हागौ जोंनि गामिनि खनाफ्राव थानो हागौ गेलेग्रा फोथारनि खना जिंफ्रावहाय थाखोमानो हागौ एखनबा जोंनि समाव गिर्जानि लोगोफ्रा सिन्थेन बेफोरबायदि लामायाव थांनो हागौ अब्ला नोंसोरो बेखौहाय साबधान मोजांनि हानजाजों सिथाबफानानै हयथ' नोंसोरो बै गाज्रियाव थांनायफोरखौबो ओरै बोसनबोनो हाफिननांगोन नै बेसो जोंनि चेलेन्जआ मोनसे ओमफ्राय क्लास 10, 11, 12 जोंनि बिमा बिफाफ्रा फरायनो खाबु होदों रावबो आगसिबो नायनो मोना आगदाबो नायनो मोना फरायनो होदों नालाय फराय बे सोरनि बिमा बिफाया आबादारि सोरनि आबाद मावो बिमा बिफाया सोरनिबा मावो नामा नोंसिने न'आवहाय आबाद रावबो मावा आबाद हो मावो दा खयथायाव सिखारनो फुङाव बाबा मामिया सारिथायावहाय मा खालामो बिसोरो सारिथायाव सिखारनानै खयथायाव हालेवहैयो बियो खयथायाव सिखारनानै हा 2टा फुंनि 2टायाव सिखारनानै हालेवहैयो खयथासिम हालेवो बियो फुंनि 7टा 8टासिम ओमफ्राय फैफिननानै न'आव फैफिननानै मा खालामो बियो औ ओमफ्राय सानजौफुआव मा खालामो ओमफ्राय आलि दानहैयो खयथायाव दानहैयो आलिखौ 3टासोआव दानहैनानै खयथासिम दानो बियो दखानाव थांबाय दाबायदि समावहायसो न'आव मोनफैखायो खयथानिफ्राय फुंनि 2टा मोनानि 2टानिफ्राय नै दाबायदिसिम कय घन्टा होमब्ला दा 7टा जाबाय 8, 9, 10, 11, 12 1, 2 7 घन्टा उन्दुयो बियो ओमफ्राय फुंनि 2टानिफ्राय मावै नै बेलासिनि सानथ्रोब 24 घन्टानि गेजेरावहाय बियो 7 घन्टा मोनायाव न'आव थाबाय ओमफ्राय बाखि 17 घन्टा फोथाराव बियो थांबाय बेबायदि मावाब्ला मोनजागोन ओंखामा मोनजाया आबादारिफ्रा बेबायदि खस्थ'खौ मावनाङो फरायनायाबो ओरैनो नायफ्ला नुयफ्ला उन्दुफ्ला खालामब्ला मोनजागोन हालेवनायावहाय जुदि 17 घन्टा मावदोंब्ला नोंसोर स्कुलाव कय घन्टा थाङो हिसाब खालाम दिनै दे 9टानिफ्राय खैथासिम थायो 9टानिफ्राय 5 घन्टा 10, 11, 12, 1, 2, 3 6 घन्टा 7 आवार्स स्कुलावहाय 7 आवार्स स्कुलाव किन्तु नै हालेवनाय मानसिया 17 घन्टा दै हिसाबा 10 घन्टा बारा 10 घन्टा बारा 6 घन्टा स्कुलाव जुदि थांबायब्ला बियो फरायनायावनो दोनबाय दे जोङो होमब्ला न'आव नोंसोरो कय घन्टा फरायनांगोन खमब्लाबो 2-3 घन्टाखौहाय फरायनांगोन क्लास उन्दैफ्राबो ओमफ्राय 5 घन्टा 6 घन्टायाथ' मेट्रिक फरिखा होनाय बिसोरो 7 घन्टा 8 घन्टा गाहाम फरायनांगोन हरसे फरायनांगोन मालाबा ओंखायनो सिम्पोल बाथ्रा जोङो बे जोंनि बिमा बिफाफोरनिफ्रायनो सोलोंनो हायो जोंनि बिमा बिफा जाया आबाद मावनांदों हालेवनानै जोंखौ फेदेरदों फोलावदों बेनो 17 घन्टा मावदोंब्ला 17 घन्टा मावाब्लाथ' जों ओंखामखौनो मोनजाखाया ओमफ्राय फरायनायावबो जुदि जोङो बेबायदि गोसो होनानैहाय नांगौ बायदि जोङो 10 घन्टा 12 घन्टा जोङो बिजाबजोंहाय खाथायाब्ला होमब्ला बेयो जानाय ओंखाया
मोनजानाय नंखाया फरायनायनि माबाजोंहाय साख्रिबो जोङो उनावहाय मोनहैनाय नंखाया स' ओंखायनो सिरियासलि लानांगोन जोङो बे बाथ्राखौहाय दे स' आं माखासे बाथ्राखौहाय बुंबाय नोंसोर गोसोआव लादो जानायफोरखौहाय आं आमायखौहायबो सुंद'यैहाय मोनाबायबो नै फोलोमनो थाखायहाय खावलायनाय जाबाय सिगांथारावनो गोथां आरो गोथार सोरजिगिरि इसोर आफाखौ हामबाय होनदों आरो आङो हामबाय होनदों बे समाव जोंनिनो मान होनो गोनां सार भिक्टर नार्जारिखौ हामबाय होनदों आरो लोगोसे दैदेनगिरिफोर आरो बिसाफोरजों समान आङो बयखौबो हामबायदों आरो बे समाव आङो बे बाथ्राखौसो बुंनो हास्थायदों दिनैनि जे ग्रुप नैबे ग्रुप खालामनायाव ओरैबायदि मोजांखौ जों नुनो हादोंना बेनिफ्राय गोदान गोदान मेथड गोदान गोदान सोलोंनाय बेफोरखौ मोनदों ओमफ्राय मोननायनि गेजेरजों दिनैहाय आरोबाव जोङो गोबां मेसेजखौ होलांबाय सारा ना बे मेसेजखौ होलांनायनि गेजेराव आं बेखौनो बुंनो हास्थायबाय ग्रुप मोनथामबो मोजां मोजां बाथ्राखौनो दहाय लिरनानै जोंनो खोन्थादों बेनिखायनो आङो बे मोनसेल' पइन्टखौ बुंनानै दोननो हास्थायबाय माने जेफोरखौ सोलोंबाय बे सोलोंनायफोरखौ माने गोसोआव लानानै नोंसोरनि थांनानै थानांगौआव आरो जोंनि थांनानै थानांगौआव जों बेखौ बाहायनांगोन आरो मानिनांगोन ना जोङो जेरै न'आवनिफ्राय फैनायावहाय जोङो मा सोना लाबोदों जोंनि गानग्रा जोमग्राखौ सोना लाबोदोंना लाबोआखै बाबुमान गिटार बायदिसिना लाबोदों ने औ ओमफ्राय जोङो बेयाव सोलोंफैदों थिग बेबायदिनो आं बेखौनो बुंनो हास्थायदों जाहैबाय जे बाथ्राफ्रा जोंखौ फोरोंबाय सारा आरो लोगोसे जोङो जेखौ सोलोंबाय बेखौ जों गोसो मानि जों लानो नांगोन मानिनो नांगोन आरो जों बेखौ बेबहार खालामनो नांगोन बेनिखायनो गोसोआव लादो आरो बेबायदि गोसोआव लायोब्ला मानियोब्ला जिबनाव उन्नति जागोन ना बाइबेला बुंदों डेभेलप जागोन फोरबुनि बोसोननि सिङाव थानानै बिनि बाथ्रानि सिङाव थानानै जों दैनन्दिन जिबनाव जिबन जापन खालामनांगोन बेनिखायनो जों मानिग्रा जानांगोन जे बाथ्राफोरखौ मोनबायब्ला जों दिनै मण्डलियाव थांनानै न'खराव थांनानै जों बेखौ बाहायनांगोन आरो सोलोंथाइखौ लानो थाखाय थांखिसिम दहाय जोङो सारा बुंदों गल मोनहैनांगौसिम आरो जों बेखौनो नोजोर बोनांगोन आरो बेखौ जोङो गोसोआव जेब्लाबो लानानै जोङो आवगायलांनांगोन जों बयखौबो इसोरा बोर होथों जे बाथ्राफ्रा जोंखौ फोरोंजाबाय सारखौबो हामबायदों आरो फंबाय बिनानावफोरखौ बिसाफोरखौ हामबायदों जों बयनिबो सायाव इसोरा आशीर्बाद खालामथों हामबाय थेंक इउ बुंनांगौ नामा दे होमब्ला हामबायसै मोनसे सिम्पल एग्जाम्पल होबावनि आङो दे ओमफ्राय फोजोबनोसै ओइ जांगिला फैसाय दे थांफा नादो बेखायनो आं होनाया बेखौ नादो रायज्लायल' नादो नै बेबायदि जागोन दे बेबायदि जागोन स्कुलफ्रावहाय कलेजफ्रावहाय मोगा मोगि इदि खालामगोन होमब्ला मा खालामगोन जांगिलाया एखनब्ला सिगिगोनबो मावगोन नालाय बिदिबो खालामगोन गोबां समावहाय बेबायदि सामना जाखायो एखेबारे एक्सुवेल बियो होमबा मा खालामनांगोन बेनिफ्राय बिसोरथ' नोंखौ रायनोबो हागौ होदावनोबो हागौ होमब्ला माब्रै बुंगोन नोङो बे समावहाय सापज आं नोंनि क्लास गिदिर मोननै गिदिर ओमफ्राय आं नोंखौ थांखुनानो थिनबाय दा होमब्ला नोङो मा होनगोन आं बिदि बेसादखौ लानो गोसो गैया हैद होननानै रायजागोन ना होमब्ला ओरैबायदि खालामनो हायो हा नोंसोरो बेफोरखौहाय एखेबारे मोगा मोगि एखनबा जायोब्ला हाया
एखनब्ला है मा खालामगोन बेबा होननानै नानांनोबो हागौ दा बे समावहाय गोसोआ प्रिपेयार जानानै थाखानांगौ बेबायदिनि थाखाय सिम्पोल बाथ्रा दे नों होनसै आंखौहाय थांखु नानो थोनसै होदावनानैहाय होदावनानै आमाय थांखुनानै होद आमाय ओंखारा सोमोन्दोआनो मोना होदावनानैसो थोननांगौ नों आंनि सिनियर जेनेबा स्कुलावहाय देरसिन आरो मा थांखुआनो होदो होमब्ला आंखौहाय बिदि होदावनाया बिदि नङा माबाया दे आदैयानो होनसै आंखौहाय गथ' थांखु नालै बेबायदि होनफैखागोन ओमफ्राय आं होनबाय हाबाब आदा एखेबारे आंनो जाथारा मा खोथा बुंखोब्रा नङा आदा आंनो न'खरावहायबो बिराद उसुबिदाखा जेबो नङालै बेफोरखौ गोसोआव लानो नाङा आदा एखेबारे नों गाज्रि दा मोनखासै आदा मा गाज्रि मोननायनि खोथा जायाखै दे आदा आं मिथिखागौ आं ने जायखिजाया न'खरावहायबो बिराद बादा होनाय दङ आंनि खोथाखौ नों मानिनांगोन नालाय मुस्किलावलै नालाय आदा जायखिजाया आंखौहाय निमाहा खालामथारदो एबार खेबसेयावहाय आं थारमाने बेबायदि खालामनो हानाय नङा आंने ओरैहाय बिमा बिफायाबो मोनथिब्ला आंखौहाय न'निफ्रायनो ओंखाम मोनजाहैनाय दे गाज्रि दा मोनसे दे आदा दे बेबायदि हानांगोन दे बेबायदि हानांगोन बेबायदि जाथारखागोन आरो हो नोंसोरो गोसोखौहाय दाद खालामनानैहाय न' होननो सोलोंनांगोन आरो हानाय नङा दे आदा हानाय नङा दे आब' आंनि हाथारखानाय नङा दे दा बेबायदि नोंसोरो न' होननायखौहायबो नाजानांगोन दे थेंक इउ बिदिब्ला जोङो हामबायसै जोङो ज' जानानै बिनांगौमोन दा जोङो बेवहाय फोजोबनानै गावबागाव दा प्रग्रामा माबायदिथाय कनभेनरा माबोरै खालामनो नागिरदोंथाय आमाया मिथियो जों लोगोसे प्रार्थना खालामदो ओमफ्राय प्रार्थना खालामखांब्ला जोङो फोरबोनि बिनानै फोरबोनिफोरखौ जोंनि सारानो होगोन अननानै बयबो सिरि थादो दे जों प्रार्थना खालामो जों जेखौ सोलोंबाय बेखौ गोसोआव लानो हायोना आरो जों मोजां सोलोंलांनो हायो मोजां मानसि जानो हायो बिनि थाखाय जों प्रार्थना खालामगोन दे गासैबो साख्रि जानांगौनि थाखाय प्रार्थना खालामनि लोगोसे Praise the Lord, hallelujah, hallelujah. गोथार सोरजिगिरि इसोर आफा नोंखौ हामबाय होनदों प्रभु धन्यबाद होदों नोंनि गिदिर अननायनि थाखाय इसोर आफा नोंखौनो हाजासे हामबायदों जि बिसयफोरखौ जोङो दानो सावरायबाय आफा इसोर बे बिसयनि सायाव प्रभु जोङो गोबां बेबायदि रायज्लायबाय नोङो लोगोआव थानानै हेफाजाब होनायखाय नोंखौ हामबायदों आरो प्रभु नोंखौ गिग्रा जानानै नोंनियाव बिश्वास खालामनानै थानानै जिबन जापन खालामलांनो हायो आरो थांखिसिम सहैनो हायो नोङो बेबायदि आशीर्बादखौ खालामदो आरो जे फंबाय बिनानावफोर जे सोलोंनो थाखाय फैबाय आफा दामनाय देनाय रोजाबनाय बिसोरनि सायाव नोङो आग्लाय बिग्लायफोरखौ दोनदो प्रभु जिसु नोंखौ हामबाय होनदों इसोर आफा नोङो दानो जोंनो बेबायदि मोजां सम खाबु होनानै नोंनि रावफोरखौ फोरोंलायनो हानायनि थाखाय नोंखौ हामबायदों आरो बाखि प्रग्राम बाखि सम गासैखौबो जों नोंनियाव दोनबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ हायावबो बेबायदि जाथों जोंनि जानांगौ mana raja kursi terus ini जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि दया इसोर आफानि अननाय आरो गोथारसिनि लोगो लाज्लायनाया जों आरो बयनिबो गथ'नानै बोर आरो हेफाजाब होनायजों दानिफ्राय
अननानै जायफ्रा बेयाव सेयार लांदोंमोन एसे लांफिनसाय गेट सेन्टारावहाय टावाराव